दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान बेखौ बे हाबाफारिखौ जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन आरो जोंनि थांखिजानाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि साब अफिसाव बेखौ खुंनाय जादों। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे समाज सिबियारि आरो मोनसे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन 1985 निफ्राय आरो बिथाङा 1987 नि 2 मार्चनिफ्राय आफादगिरि महरै ब्रह्मपुत्रनि साहा संकसनिफ्राय सदियासिम बड'लेण्ड आलादा नखर सोरजिनायनि थाखाय आन्दलनखौ जुरिदोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो बे बड'लेण्डआ जादों बड'लेण्ड मुभमेन्टआ जादोंमोन। बिथांनि मुभमेन्टनि गेजेरजों बा सोमावसारनायनि गेजेरजोंनो दिनै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल बा BAC मोनबाय, BTC मोनबाय आरो BTR मोनबाय आरो BTRनि बाहेरावबो एबा BTCनि बाहेरावबो जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय आरो बेनो गुबै बिथांनि इन्सपिरेसन आरो बिथांनि आइडिय'लजिनि गेजेरजोंनो जों दिनै बर'फ्रा बे जिनिसखौ मोननो हादों, राजखान्थियारि एरेन्जमेन्टखौ मोननो हादों। बिथांनि आइडिय'लजिनि गेजेरजोंनो दिनै सारा बुहुमनि बर'फ्रा खौसे जादों आरो खौसे जानानै जोंनि राव हारिमु थुनलाइ फोथांनाय आरो फेहेरनायखौ जोङो लाबोफिननो हादों, थिखांफिननो हादों। आसा खालामदों जे बिथांनि आइडिय'लजिनि गेजेरजोंनो सारा बुहुमनि बर'फ्रा खौसे जागोन आरो बर'फोरनि राजखान्थियारि बिथिङाव राव हारिमु थुनलाइ बिथिङाव जौगासारनाय जागोन। आरो बेनिखायनो दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जोङो नैबे 32 थैनाय सान बेखौ जों खुंदों बड'लेण्ड भवन गुवाहाटीनि सार्भे अजन्ता भट बेहाय आरो बेखौ लोब्बा लाखिनानै सारा बुहुमाव बर'फ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे थैनाय सानखौ गोसोखांदों आरो गोसोखांनायजों लोगोसे बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव आलो गोजोननि जायगा मोनो बेनि थाखाय जोङो आर'ज गाबो।